बर' बाप्टिस्ट चार्च एस'सियेसन BBCA नि गासैबो दैदेनगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ आं होग्रोदों। बेजों लोगोसेयैनो बेप्टिस्ट चार्चजों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो खृष्ट धोरोमारि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय, सिबिनाय आरो आं साबायखरखौ होदों। जे जोंहा नैबे थुक्राझाराव थानाय, चिरां जिल्लानि थुक्राझाराव थानाय मिसन कम्पाउन्डआव सानथामनि हाबाफारि लानानै 10, 11, 12 फेब्रुवारि अक्ट'आव मेहेर गोनाङै धोरोमनि बागै बिथांमोनहा बेयाव सावरायदों आरो बेयाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आंनि बेनो गिबि खेब नुजानो हानाय। आङो थांनाय बोसोरफ्राव बिदि नुजानो हायाखैमोन। फैनानै आं जोबोद मोजां मोनदों जे जोबोद मोनसे डिसिप्लिनै जोंनि खृष्ट सिबियारिफ्रा, हाजार हाजार सिबियारिफ्रा जोबोद मोजाङै जोंनि धोरोमनि बानिफोरखौ लानानै इसोरनि जि मोनसे बानि, जिसु खृष्टनि जि मोनसे बानि, जाय बानिजों बुहुमनि साफ्रोमबो सुबुंखौनो गावनि असे बिदा फंबाय बायदि साननानै लानायनि खोथा, बुहुम सान्थिनि थाखाय बुहुमाव गेना गोरोन्थि खैदां खैफोदा गैयाजासे सान्थि जाथे थांनानै थानायनि हानायनि थाखाय, आरोबा सोरबा माबाफोर दाय मावोब्ला बेखौ निमाहा होनो हानाया जोबोद गिदिर बाथ्रा, जेखौ जिसु खृष्टआ फोरोंलांदों। दा बेखौ लानानै मोजां मोनसे हाबाफारि लानानै जे खुंदों, आङो जोबोद गोजोननाय मोनदों बेयाव फैनानै, आरो मिजिं खालामदों जे जोंनि सोरजिगिरि, खांगिरि, दिथागिरि, गासैबो बिथिङाव जोंखौ मदद होगिरि बे आफा इसोरनि खाथियाव जोङो फोथायनाय लाखियोबा, सिबिनाय लाखियोब्ला, जोंहा जुदि स्पिरिचुयेल माबे डेभेलप जायोब्ला निस्सय जोंनि नैबे ओनसोलाव बे हारि हिसाबै, हादोर हिसाबै बुहुम नाङाव निस्सय गोजोन खौसेथिया फैगोन। आं बेखायनो मिजिंथिदों जे जोंनि बर' हारिनि गेजेराव जेखि धोरोमावनो थायाथों मानो, जोङो हारि हिसाबै थांना थानो हानायजों लोगोसे आरो जों बर'फोरा जिहेथु जोङो थांनानै था आरो थांनानै थानो हो होननाय बाथ्रा, जाय बाथ्राखौ जोङो थांनाय समाव मानिनानै फैदों, फैबाय थानाय समावबो बे एखे बानि, एखे बोसोनजोंनो जोङो आवगायलांनानै जोंनि गोजोन थासारि, जौगानाय बे बिथिंखौ जों निस्सय लाबोनो हागोन। आङो आर'ज गाबदों जे बर' बेप्टिस्ट चार्च एस'सियेसना जेखौ थांखि लानानै हाबाफारिखौ खुंदों, बेयो जोबोद मोनसे ग्रेन्ड साक्सेस जाबाय आरो इयुनावबो निस्सय साक्सेस जालांबावगोन, आं बेखौ मिजिं खालामो।